खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं राङारि अनसुंथाइ होदों। इं 1974-75 मायथाइनिफ्राय जागायजेननाय बर' माहारिनि मुंदांखा सोरां मन्जु थियेटारआ देग्लाय बोसोराव 2023 मायथाइयाव 50 बोसोर जानो थांगासिनो दं। बे मेहेरगोनां सान एबा गोग्गाथाव समाव BTR सरकारनिफ्राय सोरां मन्जु थियेटारनि बिगुमा बिथां मुस्रि चन्द्र कान्त मोसाहारिखौ बरायनायजों लोगोसे 10 लाख राङारि अनसुंथाइ महरै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा दिनै गावनि आखाइजों गथायनानै होयो। मख'नो गोनांदि बर' माहारिनि फारसे बिथांनि मेंनाय गैयाजासे हाबा मावलांनाय एबा मावलांबाय थानायखौ हास्थायनानै बिथांनि गोग्गो देहानि थाखाय बे राङारि अनसुंथाइ गथायनानै होयो। नैथि रादाबाव दं BTR सरकारा एम्बुलेन्स आरो डेड बडि केरिं भेन बेखेवनानै होदों। बेरामिफोरखौ लांलाय लाबोलायाव आरो गोथै सह रोगानायाव सुबिदा जानाय बायदियै दिनै गारि राननानै होदों। मख'नो गोनांदि BTCनि सेक्रेटारियेट मावखुलिनि लांगोनायाव BTR हालामाव सावस्रि सिबिथायखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय BTR सरकारा गोख्रों हाबाफारिफोर लाबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो दिनै BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथांनि नुजाथिनायाव BTC सेक्रेटारियेट मावखुलियाव हालामनि गासै गंब्रै जिल्लायाव गासै गं 11 एम्बुलेन्स आरो गंब्रै गोथै सह रोगाग्रा गारि राननानै होदों। थामथि रादाबाव दं बिकास बसुमतारी एबा लालुआ बे बुहुमाव आरो गैलिया। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा दिनै सिलिगुरि सानराइज हस्पिटालाव जोबथा हां बोयो। क'क्राझार बाथारमारि गामिनि थागिबि गागि नोगोरारि समाज सिबियारि बर' सावथुन मुलुगाव मैखोमै बिहोमा होलांनाय बिसानि बोसोनगिरि लालु एबा बिकास बसुमतारीया आरो बे बुहुमाव गैलिया। मिथिनाय बादिब्ला बिथाङा गोब्राब बेरामाव गोग्लैना सिलिगुरि सानराइज हस्पिटालाव दिनै फुंबिलिनि 5 रिंगासोआव अरायनि थाखाय जोबथा हां बोयो। बिथांनि अबथिरायै रुंसारि जानायाव ओनसोल नाङैनो दुखुनि साया साग्लोबहोदों। ब्रैथि रादाबाव दं आसामाव आरोबाव मोब्लिब बिलनि खाजोनानि राङा बांबावसिगोन होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड एबा APDCLआ रायजोनि मोब्लिब बिलखौ मोनसे इउनिटआव 30 फैसानिफ्राय 70 फैसासिम बारायनो थाखाय थांखि लादों। मख'नो गोनां बाथ्रादि जीवन धारा स्किमनि सिङाव खाबु मोनगिरिफोरनि मोब्लिब बिलखौ 1 इउनिटआव 30 फैसा बांहोनाय जागोन आरो नाथाय सरासनस्रा कन्जुमारफोरनि थाखाय 1 इउनिटआव 70 फैसा बारायसिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।